बेयाव सोयो नै नाय लोगोफोर दावदैया जाबखांबाय नै दावदैया जाबखांबाय दावदैखौ सोयोसै जोङो माबायाव सोग्रा माबायाव मोनसे बक्स दङ मेडिसिन होग्रा बेयाव सोहैनोसै बेखौ दावदैखौ लोगोफोर ओमफ्राय सोखांनानै एसे रुमाव सोहैगोन नों नायलांबाय था लोगोफोरा नै दावदैखौ जाबखांबाय नै जाबखांजोब्बाय दा लांनोसै दावदैखौ मेडिसिन रुमाव सोहैनोसै सोनानै एसे रुमाव सोनोसै लोगोफोर नायलांबाय था मादै सोयो बेयाव सोग्रोयो फार्स्टआव बेयाव सोनानै ओमफ्राय नैयाव सोसिगोन नैयाव बे एसि रुम लोगोफोर बे एसि रुमाव सोयो आरो सानथाम लांफैबाय थायो लोगोफोर जेरै बे एसिफोरा नै बे एसि गंसे नै एसि गंसे लाइट बे फुजा बाथाय लांफैसिगोन बेयाव फुजा होनांगौ बे फुजायाव सानथाम लांफैयो लोगोफोर देखायबाय आं नै बे गंसेया गाज्रि जाबाय लोगोफोर एसिया नैयावनो जाबो आरो बेजों लाबोनाय नैबे जोंनि नैबे गुबुन सिटनि बे जोंनि नैबे जोंनि बेयाव सोग्रोयो बेयाव सोखांनानै बेयाव सोहैयो आरो नै खांसिगोनखौ नै खांसिगोन नै खांबाय खांनानै नैयाव लाबोयो आरो लोगोफोर दरजा खांबाय आङो बे एसि रुम लोगोफोर एसिखौ सलायथ'वाखै बे एसि लोगोफोर थेंक इउ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लोगोफोर